खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि क्रसिं बरायजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन। भिडिअखौ मोजाङै जोबसिम नायलांदो। आं दायो डिलेखौ माबोरै अनलाइन खालामनो हागोन बा बोरै खालामगोन बेखौ स्टेप बाय स्टेप आङो फारि फारि खोन्थालांनो नाजागोन। अब्ला फै जों थांदिनि। गुगल क्रोमआव जों वेबसाइटखौ लिरदो https://certpet.in क्लिक खालाम। अब्ला इन्टारफेस फैगोन। स्क्रल डाउन खालाम। 600 पेमेन्टबो दाननांगोन। रेजिस्टाराव क्लिक खालामदो। नेम अफ द केन्डिडेट मिस्टार फार्स्ट नेमखौ लिरबाय जों। टाइटेल बेनि उनाव फादार नेम, मादार नेम, मेल फिमेल सेलेक्ट खालामदो। केटेगरि एसटिपि। बेनि उनाव डेट अफ बार्थ होदो। उनाव क्वालिफिकेसन सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव मबाइल नाम्बार होदो। बिनि उनाव जिमेल होदो। प्रसेस क्लिक खालामदो। अटिपि फैगोन। दसे वेट खालामनांगोन जों। दसे वेट खालामनांगोन। अब्लाबो नै आंनाव अटिपि फैबाय। आं दा बेयाव अटिपिखौ साबमिट खालामनोसै। साबमिट होदो। साक्सेस। बिनि उनाव स्क्रल डाउन खालामलांबाय था। बेयाव पारमानेन्ट एड्रेस होनांगोन। भिलेज नेम, पस्ट अफिस, डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनांगोन। पुलिस स्टेसनखौ सेलेक्ट खालामनांगोन। बेनि उनाव पिन कड लिरनांगोन। उनाव सेम एड्रेस बा क्लिक बक्सआव होबानो जाबाय। उनाव क्वालिफिकेसन डिटेल आर्ट्स बा आर्ट्स, साइन्स बा साइन्स। याव आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल। याव इउरप पासिं माब्ला पास जानाय बेखौ होननांगोन। मा सनाव पास जानाय बेखौ होननांगोन। बेनि उनाव आदार टटेल मार्क अफ 10 बेसेबां मार्क मोनदों बेखौ लिरनो नांगोन। बेयाव आउट अफ मार्क 500 थायो हायार सेकेन्डारिनिया। अट'मेटिक पार्सेन्ट फैगोन। उनाव आदार डिटेल बेयाव येस आरो नो अपसन दं। येस बा येस, नो बा नो होबाय। नो साबमिट क्लिक। आर इउ सियर? येस। बेनि उनाव इन्ट्रेन्स टेस्ट सेलेक्ट जायगानिखौ सेलेक्ट खालामनांगोन। धेमाजि। येस। प्रेफारेन्स सेलेक्ट खालामनांगोन। डाइट धेमाजि। साबमिटआव क्लिक खालामनो। कनफार्म क्लिक खालामनांगोन। येस। बेनि उनाव डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन। बेयाव फार्स्टआव दं फट'। दा आं फट' आपल'ड खालामनोसै।
सक्सेसफुल सिगनेचार बिनि उनाव आपल'डआव क्लिक खालामनांगोन सक्सेसफुल बिनि उनाव मार्कशीट एसएस मार्कशीट सक्सेसफुल बिनि उनाव जों भिउबो खालामना नायनो हागोन आपल'ड जागोन ना जायाखै जाबाय दा आं क्ल'ज खालामसै दायो प्रिभिउआव क्लिक खालामदो स्पेलिंफोरा भुल जादोंबा नायनो हागोन दानो आं भुल जायाखै दायो नैबे बक्सआव क्लिक खालामनांगोन कनफार्म होदो क्लिक खालामनायनि उनाव अके सक्सेसफुल जाबाय दा मेक पेमेन्ट खालामनांगोन 600 जों दा क्रेडिट कार्डजोंबो दाननो हायो नेट बेंकिंजोंबो दाननो हायो क्रेडिट कार्डजों दानोबा क्रेडिट कार्ड अप्शनखौ सेलेक्ट खालामनांगोन नेट बेंकिंजों दानोबा नेट बेंकिं सेलेक्ट खालामनांगोन अब्ला आं बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम मानोना आं गोदान भिडिअ इडुकेसनजों सोमोन्दो थानाय लाबोबाय थानो नाजागोन